Masina farang di Jobanivlog channel हमको फिन के सबर माबाय सय मासे जे फगवाननाय महर लानसै बर दामुगै अननानै ब्लगसफ्रा जोबोद साइलाम जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय दै लोंनानै ब्लग सुरु खालामनाया दै लोंनो आंजोंनो दङ बे मानसिया दै गैया अर गैया लायनोसै आं दे टाइमानो सुनाफोरजों थाङो होननानै रेडि जाबाय आरोना थांनो गोसो गैयामोन खामानि लेथेर फेथेर मावनांगौ दंमोन थेवब्लाबो मा फाय गैया रबिबार बाराय आरोना दाथ' एबाकासबो दं फिसालानि ओमफ्राय टिउसनफोराथ' खथि जाबाय सिगाङावहाय जोंथ' थाबनो फैखादोंमोन नालाय स्टेजखौ ओमफ्राय दिनै फुथुनानै गालांथ'ला आरोना मानो होनबा थांलाय फैलाय जाथ'गासिगोन आं नङाबाबो बयबो बिथाङा थांलाय फैलाय जाखागोन नालाय स्टेजआ बिदिनो जाब्रा जुब्रायैनो थासिगोन आरोना जोंना नै जाजोब्बाय रेडि फार्स्टआव थाइथाम लांफिनलायसिगोन आं नै सिरसि लाबोदोंमोन नालाय माइयाबो जाजोबनो हाया ओंखायनो लरहायलायबाय नै आं आयाव जाहैनोसै बयबो बिथाङाबो जाया गथ'फ्राबो जाया भगबान आंहा माला माल ओमफ्राय फारसेथिं जोङो नै थिं थिं सान्दुं दुंनायखाय बिथांजों आंजों माइबो दिहुनखाबाय आरोना दा मा खालामनो उफाय गैया माइया बिरै बिरै बेवहायनो फुथुनानै दोनफिनसिगोन आरोना बेखौ थिखांना ओंखारदों जोङो माखौ आरो बियो दिनै रानखानायबो नङा बिथाङा अखानायै बा साननै उनाव फैफिनगोन अब्ला थिखांसिगोन ओमफ्राय माइ मिलाव हैसिगोन होननानै आरोना लामनानै दोनबाय फैलायबाय नै फैलायबाय नै ओइनो ओरैबादि फुलखौ मालाय बिबैनि फुलखौ अरस'नानै गालांजोबो एसेबो फुननानै दोननो हाया बे इन्डिया गेटखौ जाथोनो एसे खुदुमनो आबैया खुदुम जानो बियो खुदुम जाया आबैजों थांलाय नै आबैया गोसोखांबाय थागोन नोंथां खुदुमै जाथों एसे जा खुदुम खावलायखौनो फुगारफिनलायो बियो थांनानै सार्भिसिं खालामनानै लगायथारनांसिगोन नै जाथोसो क्लास उनथिं नाहराबानो आंहा सालायनो रोंलायलांथारा आं एसे लानोसै हरदो नै बिफानो नांजोब्बाय नै सेस बाबानाव बिस्कुट फोनांजोब्बाय नैलै आदा मोनसे जानो दे रावनोबो हरा इयो बाङालि सेमथिया दरा खेवबाय थां बाबा थांथ' सोर बांला होननायाव मोनफैबाय नै माबा बाबाय आङो दहाय बायाखैमोन नालाय टाइमानो मोनहैगोन ना मोनहैया टेनसनसो जाबाय आरोना आङो माबा जास्रोहैबावबायसो हनै सुरु जालायबाय जोंहा नै थोन अबस्थाया ओरैबायदि आरोना जै मा होनो स्पिड ब्रेकार ओमफ्राय आंना एकदम गेगायै जालायनांगौ आरोना टेपुल थांलायलायनाय उफाय गैया अब्लाबो मजा सफैबाय सुनाफोरजों ओमफ्राय सफैस्लाबमानि लगे लगे बिफा फिसा एबा क्लासाव थांबाय ड्रेस गानस्लायबाय ब्लड थांबाय आरोना ओमफ्राय आं एसे बुस्रिस्रां लानोसै बनानै साननैल'सो उन्दुखादों आंबो बेफोरखौ सोलायला आरोना एनार्जि गैला आंनाव बिथिं मावबोलाय बेहाय मावफैलाय फिसा बानानै गारि गाखोबोलाय गारियाबोथ' थोखाया स्कुटिया थोन सलायनो थाबाबो मालायनि सायाव गाखोनो मोनोबाबो जेबो सान्थि गैखाया फाफ्लियानो साबोजोब्बाय आरोना ओरैबायदि ओरै थांबा ओरै फोद्दा उन्दुहैनो लुगैयो ओरै फैबा ओरै फोद्दा उन्दुफैनो लुबैयो बाट जेबो मौका गैया नोंहा सनाफोर स्पिडाव मावनानै लागोनसै आङो फोसाबस्रिं आरोना फोसाबनाय हाबाफारिया जोबनाय लोगो लोगो आं किचेनाव हाबबाय नालाय आरो माथोबाव मा दं मा गैया टेने दालि ब्रह्मआनोसै सुनाफोर बुट दालि एसे मुसुर दालि एसे लगायनानै संसै सानबाय आङो राहा गैया बिफाया सफैथ'वाखै आरोना ओमफ्राय नानिया बै खाथिनि आब'मोनाव दंहैयो ओमफ्राय आं एसेयावनो मावला मावलि मावनोसै पापरबो दङ दंनायालाय एवगोन एवाबा थागोन होननायसो बानायाथ' बिराद बादों एफाजोंनो ओमफ्राय आं माइरंबो सुनानै लाखानोसै साननानै माइरंजों दालिजों माने खनसेनो मोनसे जानोसै आरोना दाख्लैथ' गोदि सुलांबाय थेवबाबो ओंखारबावबाय नै गाननानै थाहैनाय मा खालामनो माखासे सुनानै गारबोबाय माखासे लानानै फैबाय सोमनानै दोनसां दाख्लै लुंगा लुंगि सुस्रांनानै गालांखानायखायसो बारा गैया होननानै बुंजायो आरो जेखौ गाननो बेखौनो गाननानै थांदों नालाय नङाबाथ' आरो गाज्लायानो गालांबा आरो बेफोरबो ओंखारबावगौमोन फुराना हरेक मालजों थांखादों नालाय सिन्था गैया ओमफ्राय सुनाफोर बिफा फिसाजो लाफा लानानै फैबाय बिसोरो मैथा लायनो थांदोंमोन आरोना बिदाखौ दोननानै फैनानै डाइरेक्ट बिफाया फिसाजोखौ लानानै ओमफ्राय लाफाखौ फाजासो एवबाय आङो माने मैथा मोनबोआसै लाफासो मोनबोबाय आरोना ओमफ्राय दाख्लै लोगो लाबोनाया नाफाम एसे थानाया बेखौ एवग्लिबावनोसै मतलब दालि ओंख्रि लाफा फाजा नाफाम बाथोन आरोना ओमफ्राय सुनाफोर मा होनो बेनिफ्राय थांनायाव जेसेबां खुसि जायोना बेयो न'थिं थांनायावहाय ओमफ्राय न'निफ्राय ओरै ओंखारबोनायावहाय बेबायदि खुसि जानो हाया बेसोरा
बोरैबा जायो आरोना आंबो जि अननो ओंखारो मालाबा मा खालामनो सानलायलाङो आरोना आङो बिसोर सानो खोमा बिहामजो मावनायखौ बिखुनजोआ मोनजाथों बिदि सानो खोमा आरो फारसेथिं फिसालाखौबो फोरोंनो बिदि साननाय दा मोननैनि गेजेरावनो माने चेक्कि फिसिनानै थायो आरोना हमनो हायो आङो बेनिफ्राय न'सिम थांनानै न'आव मोनहैबा जाखिनि खामानि खखर मखर मावफायोना ओरै फैनानैबो मावो थेवबाबो एसे माने फेसनि ग्ल'आ आलादा जायो आरोना बिथांना माने एसे उदासि बायदि जायो जायबाबो न'आव थानो मोजां मोनखागोन गोबावजों खनसे फैनाय न'आव माने ज' थानो मोनबा मोजां मोनोना उफाय गैया खावनै जानानै थानांगौ जायो आंथ' बेखौ बोखारनानै लाबोआखैना आंहाबोथ' उदासि सोकोल जायो आंहाबोथ' उफाय गैया गोरा जानानैसो मावनांगौ जायो दा माथो होनबावनो आरोना मामबार संनानै नाफाम बाथोनजों एसे गोजोन होनोसै आङो मैया मोनायावहाय माया नाफाम बाथोन एवदोंमोन जों मेलायाव थांदोंमोन ना ओमफ्रायहाय संख्रि एसे बाबनानै थादों बिथाङा मोजां मोनाखिसै ओमफ्राय दा लोगो लाबोनायखौ एसे संख्रि खम होनानै एवनाहोफिनसै आं दुन्दिया गोरलै होनानै आरोना बेजों एसे खुस जाथोंसै नाफाम बाथोन मोनजानानै आरो उदासि सोकोला आं होनदोंमोनबो थांबा थादोंबा एसे थाथ'बावदो जों थांगोनसै नांगौबा नों बेलासियाव थांगोन नङाबा गाबोन थांदो एसे मावबावनानै होनदोंमोनबो ओमफ्राय ज' थांसै दे आं नांगौबा साननै सानथाम उनाव फैफिनसै होननानै फैबाय आरोना दिनहैना खिन्थु हिट मोदोमखाबाय दे दुन्दिया गोरलै होनो मोननानै आयौ नायदो मोदोमफ्रुजोब्बाय दुन्दिया गोरलै प्लास नाफाम मा नांबावगौ एवथाबथारनोसै र' गोराननो सोरबा होनदोलाय ओमफ्राय मालाया महात्सबनि भिडिअ होगासिनो दङ नोंहा बेखौ होदो होनदोलाय दाखालि सासे बिथाङा बिसिना बनाय मालाया बिदि भिडिअ होगासिनो नोंहा बिसिना बनायसो भिडिअ होगासिनो दङ होननानै आंहा जेखौ मावदों बेखौ देखाया आंथ' दिल्लीयावबो थांनो मोनाखै मोसाहैनोबो मोनाखै खुनु महा उत्सब ना गुनु उत्सब खुनु खोथायानो गैया ओंखायनो जा संगासिनो मोनजागासिनो बेखौसो आंना आरोना जे नाफाम बाथोन गोसोम एवगासिनो दङ बेखौनो देखायलायबाय आरोना जाखिनि मानसिफोर थांबाय आरो मा बयबो थांजोबबायनो हायो सोरबा गुनु उत्सब ना महा उत्सबफ्राव मालाय पारफेक्ट ओंख्रि मोनबाय आङो दालि नाफाम आरो लाफा फाजा अ प्रभु जोबाबो सिखानाय नंला बायदि मोनबाय आरोना आङो फिसाजोना ओरैहाय थोरसि जोंलायलाय जाबाय आरोना बिराद सिम्पोल मोजां मोनथारदों जाहैदों गावहा दिनैनि ओंख्रिखौहाय ओमफ्राय मा होनो भिडिअ लास्लायबायनो हायासै आथुर बिथुर जाबायना नै 1:45 जाबाय फिसालाखौ लायनो खारलांथारबाय बिफा फिसाजो सानैजोंहाय बिमाया बोस्रांसैलाय दुगैया लोबाय एकदम फैनानै खखर मखर मावनानै खखर मखर संनानै जाबायानो आरोना जोङो उदैयाव अरबाय नालाय बिबुआहाय आरो टाइमा बारखाथारबाय आं दा बायदियाव 12थानि सिगांफोर जानो हाबासो दिना मिलायहैयो मोनानि जाफिननाया नङाबानो मिलाया मोनो आङो साना बिराद गुसुंसैना 1टा 2टा जालायबाथाय एकदम बैहाय हजम जाहैया बोरैबा मोनहैयो आरोना थाब जाख'नो हाया गाज्रि मोनहैयो आरो बेलासियाव साहा लोंबावदो बुदांनो आंहा बिदि जागासिनो दं दासान्दि ओमफ्राय 12टानि सिगां जाग'नो हाबा बिराद मोजां मोनहैयो आरोना ओंखायनो दाथ' नै 1टा बारनानैसो जालायलायबाय जेने थेने सफैबाय आंना फाराजियाबो गोबाव लादों बाबा क्लासखौ एसे नों मिन्थिया टाइमा एसे गोबाव जादों बाबाया आंनाव सोंहरगासिनो खयथायावथ' गयोमोन होननानै दे मोजाङानो जादों मा सफैदों खिथादो गाइस मोननो पेन्सिल बक्सआनो जोरा बेहा एम्फौआ बाब्रे बाब माबार खुलि आरो बेनिफ्राय बक्स गोदान बिहरबाथाय गैला चाटनि जासिगोन बियो बिराद बाबाय आङो बक्स मागो आहि पाइसे पापा होय बोरै जागोनसै बिलाय आयै बेखौनो बिहर मादोंसो नाय बाबा नायनो हनै माइदि मोजां ना गोरलैलै बेखौ लायो मानसिया आयौ आफा बिदि गेवलायलायो आदौ जादनो लिरनायाव बेसेबां दंमोनलाय 200 बेसेबाङाबा दङमोन बिहरनानै 300 बेसेबांबा जाबाय दे दोनदो दे ओंखाम जादोथ' स्केलबो दंखायो फ्रि हि बाबारे बाम दामसाय खाम ओमफ्राय नै बेहा रेहाय गैया बिफाखौ खम्बल जोमनो लोगो लानाय बिफाया गरम मोनदों बोरो नानि
बिफाया खम्बल जोमनांगौ रेहाय गैया बोरो मोखां बोरो लाखोम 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 गेलेबाय था आंना जि सुइनोसै सुइथिबो जानाय नङा फैदों ओमफ्राय मानसि फैदों आं नोंखौ ओंखाम खुरनानै जि सुइनोसै आं फै जाबाय ना सान्ति ना सान्ति सान्ति कमिटि फैदो फै आबा फै ओंखाम जाफैदो सोर नोंजों खम्बल जोमफाबाय थानांगौ ओमफ्राय गरमाव खोबना होबा बे गोजांदों गोजांदों बिफाया गोजांदों दा जाया जाया आरो बिफाया गोजांदों दा रागा जोंबावगोनसो बोखारबाबो जायाबा दे दे आथिया गोजांदों खो होनबाय गोलैबोगोन नानि नै ओरै गोलैगोन सना दे गेलेबाय था फैदो फैदो बाबा फैदो हाय दे सनाफोर दोखो दोखो ओमफ्राय मा होनो रुमाव थाबालाय फिसाफोरजों बांसिन टाइम स्पेन्ड खालामनो हायो ओमफ्राय न'आव थाबाथाय फिसाफोरजों बारा टाइम स्पेन्ड खालामनो हाया खामानि लुखुर लाखा नागिरनानै मावो नालाय बियो दिहुननानैहाय बे टाइपनि जायो आरो दा माथो होनना बुंबावनो सनाफोर जिबना बिदिनो गिदिंबाय थायो बिथांनाबो जोंनाबो बिथांजों लोगोसे जोंनि ओमफ्राय दा नै जि सुला सुलि सुनानै लुस्रनानै लानोसै आङो ओमफ्राय लावनो मुखामबा फिसाजो लावनो होबा लावनोसै लावनो होबा माथो बुंबावनो स' दा बिदिनोसै जुनारफोर जों दा क'क्राझाराव फैथ'लायबाय थाथ'सिगोन बेवहायनो एसे समै स्कुलाबो दा बन्द' गैखाथारला एसेबो ओमफ्राय बुहुदानो सोरबा सोरबा आगैमोन आब'मोना नोंनि बेवाइखौ देखायदो नोंनि बेवाइखौ देखायदो होनना बुंदों बेखौ बिथाङाबो है मानोथो लालायनांगौ होनना बुंदों नालाय आगोलावहाय आं बेखौ गोसोआव थानानैहाय लानो ना लाया साननानै लानाय जायाखै आरोना गाज्रि मोनो नाङा थेवब्लाबो आं मालाबा सान्थिखे लागोन फेमिलि ज' जानाय समफ्राव लोंनाय समफ्रावनो लागोन आरोना गाज्रि मोननांला आरोना बेवाइखौबो देखाया माया होननानैहाय आगैमोना आब'मोना सोरबा सोरबा ओमफ्राय मा होनो माखासे कमेन्टआ बिराद गोसोआव नांदों आरोना आंनावहाय बाखिफोरनि कमेन्टआथ' जेब्लायबो गोसो गोरबोखौ गोजोनग्लाय होखायोआनो ओमफ्राय उत्सा जाहोखायोआनो भिडिअ बानायनो आरो सानैसो आगैमोना एकदम लिरथारदों आरोना आब'नि भिडिअखौ नायै नायै माबा इरिटेटसो जाबाय नुवाबानो थानो हाला बिमानि भिडिअखौ नायै नायै इरिटेट जाबाय थानो हाला नुवाबानो होनग्रासो जाबाय माने गोसोथोलायनाय बायदिसो आरोना नुवाबा थानो हाला दिनै नुवाबानो थानो हाला होननाय बायदिसो आरोना स' आंबो बिदिनो नोंसोरनि कमेन्ट नोंसोरजों भिडिअ नुजायाबा थानो हाला आरोना माने मिथिला फैसा खामायनायखौथ' बादो खिन्थु बिदि टाच एकदम एटाच जानानै थानो लुबैग्रा जाबाय आरोना ओंखायनो नै फायखाना गुदिनिफ्राय सिन्थायनो भिडिअ लाग्रा जालायलांबाय आरोना जेराव मखा मोनो बेयावनो भिडिअ लाग्रा जालायलांबाय आरोना हार जागा भिडिअ लाग्रासो जालायलांबाय शेयार खालामसै देखायनोसै एसे फान खालामसै फानि खालामसै मिनिनोसै साननानै आरोना आरो आगैमोननि बिदि बुंनायावथ' बिमामोननि बिदि बुंनायावथ' आरो बबे गोसोआ भिडिअ खालामालासिनो थानो हानो आरोना आरो जायफोर नायलांबादोंसै आरोना सासेना मा कमेन्टबो फैदों गावखौनो खोब जानाय मोन्दों बानायबिनानै रायलायनाय होननानै न' बिनानावना बिब' आं मा बुंबावनो मानसिया हिनजावानो आंनि बानायबिनानै रायलायनायबो नङा बियो आंनि खालामनानै रायलायनायबो नङा खुनु एक्टिंबो गैया आंना आसलियावनो बे टाइम रायलायखायो आङो आंनि आसपासाव थानाय मानसिया बेखौ मिन्थिगोन ओमफ्राय होनबा जुदि बानायनानै रायलायनोबा हार एक भिडिअ मानसिया एक्टिं खालामनानै रायलायनो हागोन नामा एक्ट्रेस नामा आङो ना हार एक भिडिअ नोंना बिदिनोखा होमबा आं हार एक भिडिअनो बानायबिनानै रायलायनो हागोन नामा हाया जेखौ रायलायदों जेखौ मावदों जेखौ दांदों जाखिनि आं जेरैबायदि थायो बेखौसो सेयार खालामो आरोना स' नोंनि गोसोआ आंखौ बिदि बुजिनानै मोनासैबा मोनाखिसै मालाय जाय बुजिनानै मोन्दों बे मोजां मोन्दों आंजों ग्रोब ग्रोब एटाच जालांदों स' एकदम गोसो गोरबोजों बिख्लो आमायथुनिफ्राय साबायखर आरोना स' दा दोनथ'नोसै सोनाफोर आङो बारा फेथे फेथे रायलायनानै खामानिया आंना जोबनाय नङाना ओमफ्राय दुगैनांगौबो नालाय स' दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लगजों फरायजालांबाय गोसो गोरबोजों थेंक इउ स' माच